दिनै बेवहाय जोङो रंजादों आरो बियो जोंनि मोनसे मेहेरगोनां मोनसे माने रंजाथाय बेवहाय उन्दै गेदेर बेवहाय माने हिन्जाव हौवा बा बायदि बैसोनि मानसिफोरा ज' जालायनानै बेवहाय जोङो रंजानाय जायो आरो दिनै बेवहाय गेदेरफोरनो मान होनाय हाबाफारि बेबायदिबो लादों आरो उन्दैफोरनो बोर होनाय हाबाफारि बेबायदिबो लादों दा बेखायनो दिनै बियो जोंनि जिथु माहारियारि फोरबो बे माहारियारि फोरबोखौ जोङो उन जोलैनो जोङो बे आब्रुथि गोनाङै जोङो होलांनो हायो आरो बेखौ दिनै दावगाफु मुलुगाव जे जोंनि माने बे माहारियारि फोरबोखौ जोङो बोरै गेवलांसारहोनो हायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों बेनि थाखाय गोसो बोनो हानाय आरो नाजावथाव जानांगौनि थाखाय बैसागुनि मोनसे इउनिफर्मिटि बैसागुनि मोनसे माने आब्रुथ बेखौ लाबोनांगौनि थाखाय जोङो थांनाय बोसोरब्रै बोसोरबासोनि सिगांनिफ्राय जोङो खालामबोबाय थादों आरो दासिमाव बे हाबाफारिया सोलिबाय थादों आरो दिनैनि बायदि बेबायदि गेवलां मोनसे रंजालि बैसागु फालिथाय हाबाफारि बेखौबो जोङो थुलुंगा होनायनि गेजेरजों बेखौ फालिनो थाखाय जोङो खावलायदों आरो ब्रायैनो बियो दिनै मोनफ्रोमबो गामिसिम दिनै मोनहैनायनि लामायाव आरो दिनै जेरैबायदि मोनसे बैसागु रंजानायनि मुङाव लोंनाय जानाय जायोमोन बैसागु रंजानायनि मुङाव बुलायनाय सोलायनाय बायदि मैया जायोमोन नैबेफोरबायदि थासारिया गमामायैनो नैबेबायदि मोनसे आब्रुथि गोनां बैसागु फैखांनायनि उनाव गाज्रि माने जानाङै जाथायफोरा दिनै खमायनायखौ जोङो नुदों दा बेखायनो जोङो दिनै बेबायदि मोनसे मोजां हाबाफारिखौ जोङो समाजनि मानसिफ्रा मदद होलायनाया मोजां होननानै आं सानो गोजोननाय बर' एबसुआ गिबि खेबनि थाखाय गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बनग दख'रा एबसुनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आङो गाहाम हामलायथि जासिहरनाय थाबाय देग्लाय बोसोरनिफ्राय बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो लोगोसे बनग दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै सेथि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ जोङो खाग्राबारि दैहुं स्पर्टस क्लाबनि गेलेग्रा फोथाराव जे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो खुंफुंगासिनो दङ जोङो बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौबो देग्लायनो सेथि खेब जोङो बेखौ खुंफुंनाय जादों दा खुंफुंनाय बायदियै जोङो जोंनि दख'रा आफादनि सिङाव थानाय गासैबो गामिनि गामि गोराफोरखौ जोङो हांख्रायदों आरो बेजों लोगोसे जोंनि दख'रा आफादनि बारग' दैदेनगिरिफोर मेलेमजिबिफोर आरो गासैबो दालाइसा आफादनि दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय बायदियै बिथांमोना बाहागो लाफैदों जोङो बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै लांदां बैसागु मोसानायजों लोगोसे गेदेरमा सुबुंफोरनो मान बावनाय आरो बिथांमोननो जोङो आर'नाइ गांफा गांफा होनानै खुलुमनानै जोङो मान बावदों आरो बेजों लोगोसे जोङो बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रा आफादाव सिगां समाव जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 22 बोसोरला जथुम्मायाव जे जांख्रिथायारि देंखोगिरि दैखांखुंगुर बसुमतारिनि जे 1-3 बादायलायनाय बे बादायलायनायाव जोंनि दख'रा आफादनिफ्राय नैथि मासि देरहासार जानो हानाय खुलुमगिरि मोसाहारि बिथांनो जोङो दिनै बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मान बावदों आरो बे मान बावनाय हाबाफारियाव जोङो जोंनि दख'रा एबसु आरो हारिमु दख'रा एबसु जों मोननैबो आफादा जोङो मान बावनाय जादों जोंनि बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां राजदिया मोसाहारि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गासैबो दालाइसा आफादनि जे मोसाखावरि हान्जाफोरखौ लेंहरनानै जोङो मोसानाय बादायलायनाय हाबाफारि बेखौबो जोङो खुंफुंनो थाखाय रेडि जानानै दङ। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेलेमजिबिफोर आरो रायजो राजाफोरा जोंखौ गोबां अनसायदों बिथांमोना जोंनि खावलायनाय बायदियै बिथांमोना दिनै दोलो नोगोरै बाहागो लाफैदों आरो बिथांमोना जोंखौ जे अननानै बिथांमोना जोंनो माखासे अनसुंथाइ बिथांमोना जोंनो हरदों आरो बिथांमोननि जे अनसुंथाइ हरनाय आरो बिथांमोना जोंखौ अनसायनाय बेखौ जों अरायबो बावनो हाया आरो उननि समावबो जों बिथांमोनखौ अरायबो सिबिलांनो थाखाय नाजाबाय थागोन। जोङो देग्लाय बोसोर सेथि खेबनि थाखाय खुंनाय जादों आरो जोङो फैगौ बोसोरनिफ्राय जोङो बेनिफ्राय साबसिन जोङो खुंफुंलांनो थाखाय जोंनि बनग दख'रा
दुलाराय बर' फरायसा आफादा नाजालांबाय थादों आरो जोङो बेबायदि स्कपखौ जों मोननाय जायामोन जे मोनफ्रोमबो गामिनि गामि गोराफोरजों जोङो लोगो हमनानै बेबायदि सावरायनाय स्कप आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो जे लेंहरलायनानै मोनसे बेबायदि प्लेटफर्माव जोङो रायलायलायनाय बा बिथांमोनजों लोगो हमनानै मान होनो मोननाय बेबायदि स्कपा जोङो मोनबाय थानाय जायामोन नाथाय देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो बैसागु खुंनायनि उनाव जोङो बे स्कपखौ मोननाय जादों आरो उननि समावबो जोङो बेबायदिनो खुंफुंलांनो थाखाय जोङो नाजाबाय थानाय जागोन।